हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनलाव बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय थ' नोंथांमोन माने जोंहा सासे फंबाय दं दै गोबां टेलेन्टेड माने बे फंबायनि भिडिअखौ नायबाय आङो तामाम माने जोंहा मेहेरदाखौथ' नोंथांमोना सिनायजोबखायो बयबो बेखौबो माने बिथाङा बिनि माखासे बुंनायफोरखौ लानानै मिउजिक बानायो आरोना बिथाङा ओइ नै स्क्रल डाउन खालामनानै होगासिनो आं नायबानो जाबाय स्क्रिनाव बिराद गाजा गाजा बानायो आङो ससे क्लिप सालायना होग्रोनि नायलां नोंथांमोना फेमास जानो लुबैदों ना नोंखौ जावनो दे नोंखौ जावनो दे जावबावनांगौ दे खदाल जावबावनांगौ नोंखौथ' होसिथारथारदों नोङो हो बिदि खालामनाङा दै फंबाय नों फेमास जानो लुबैदों ना नोंखौ जावनो दे नोंखौ जावनो थ' नोंथांमोनाथ' नुखाबाय जानांगौ फंबाया जोंहा गोबां खस्थ' खालामो दे बियो आरो बिराद टेलेन्टनि मानसिया बायदिसिना बानायनो रोंथारो आंखौबो बिदि बानायबाय बियो नायलाय नोंथांमोनाथ' नुखाबाय बिथांनि चेनेलखौ थांनानै एसे साबस्क्राइब खालामना हैदो नोंथांमोना सापर्ट खालामदो बिथांखौबो बिराद मोजां बानायो आरोना इयुनाव जाहाथे बिथाङा साक्सेस जाहैनो हायो सासे मोजां एडिटर सासे मोजां किबर्डबो दामो नालाय बियो बायदिसिना माने गावनि साननाया फुरा जाहैनो हायो आरोना उनाव बिदिनो खालामलांबाय था फंबाय नाजालांबाय था जोबोद मोजां जादों बिनिफ्राय आरो मोजां कन्टेन्ट लाबोनो नाजा आरोना बिराद गाजा नुदों आङो माने गाजा नांदों आरोना नोंनि बिदि भिडिअ नुनानै कमेडिबो नांदों आंथ' माने रस्टिंसो खालामनो सानदोंमोन आं मा रस्टिं खालामलायबावनो थिगानो जाबाय दे दा आं नै बे भिडिअखौ माने बानायनो मोनायावसो बानायनो सानदोंमोन आं खिन्थु दायो बानायनाय जाबाय मानो होनना बुङोब्ला आङो ट्रेक्टर हालेवनायाव जोंहा दुब्लियाव ट्रेक्टर हालेवदों नालाय दा बेयाव साहा हैनो फैदों आरो आङो साहा हैनो नागिरदों मिथिबाय दिनैनि भिडिअआ माने ब्लगिंबो एसे ओमफ्राय बेनो आरो भिडिअआ दा जेबो कन्टेन्ट गैयैखाय बेखौनो बानायथ'बाय आङो टाइमबो मोनखायाखै नालाय नोंथांमोनाथ' आंखौ नुगासिनो दङ आं दायो मायाव इसिबां नांथाबनानै दङ नोंथांमोना मिथिखायो आरो इउटुबाथ' जोंनि थाखाय पारमानेन्ट जेबो नंखाया नालाय बियो दिनै दं गाबोन गैया बिनि थाखाय जोङो मोनसे बयबो मानसिया केरियार बानायनानै लानांगौ आरोना गावनि फिउचार लाइफनि थाखाय दा बेखौनो आंबो नाजागासिनो दङ नायनोसै सिमाङा बबेनि दैया बबेथिं बोहैयो साहानि दैया खोलाथिं बोहैयो बोहैनायाथ' उल्थासो साहासो बोहैफिनगोन नामा बेखौसो एसे डाउट दं आंहा दा नोंथांमोना आं ट्रेक्टर हालेवनायखौ एसे देखायनो नाजागोन आं साहा होफैदों आरोना नै मनायाबो बोरायथार मनायाव सा दङ ओमफ्राय बायदिसिना लाबोदों दा ट्रेक्टर हालेवनायखौ देखायगासिनो नोंथांमोना नायलांबाय थादो नोंथांमोना आंनि भिडिअखौ थ' नोंथांमोनाथ' मिथिखायो बे बारियाव आं मानो थाखाय फैयोमोन बेनो आंनि फार्स्ट टाइम माने रस्टिं भिडिअ बानायजेननाय बे बारिया आरो जोंहानि बारि बियो हाग्रा दुजोबनानै दङ दा आं बेयाव बानायोमोन आरोना रस्टिं बानायनायनि जाहोनानो जाहैबाय माने न'आव माने दाउस्रि दाउला थिङाव बायदिसिना दांदां गाबोना बेखायनो आं न'आव रस्टिं भिडिअ बानायनाय जायामोन बेयाव बानायफैयोमोन आरोना नै बे जायगायाव थानानै बानायोमोन आं नै बेयाव थासुमलिया गायदों नालाय देरबाय थासुमलियाबो र' आरो आनारस दंमोनलै आनारसखौबो जाजोब्बाय नामाथाय आं बारा जानाय जाया दा नोंथांमोन ट्रेक्टर हालेवनायखौ देखायनोसै आङो नायलांबाय थादों नोंथांमोना भिडिअखौ थ' नोंथांमोन नैबेनो ट्रेक्टरा हालेवगासिनो दङ खाथियाव थांबाथ' दायो आंनि बुंनायखौ जेबो खोनानाय नङा मिथिबायना मानो होनना बुङोब्ला ट्रेक्टरनि आवाजखौथ' मिथिखायो नोंथांमोना बेयाव एवगासिनो दङ आरोना जोंहा बेखौ माने फारास लाबोदों ट्रेक्टरखौ बिगा हिसाबसो एवदों ना घन्टा हिसाबसो एवदों दा सोंबासो मिथिसिगोन ड्राइभारनाव र' खाथियाव थांनानै सोंहैनि आङो थ' नोंथांमोना माने दुब्लियाव फैदों दै गामसासो गानदों आं नै गामसासो गानदों आं नै गामसा गानदों आरोना गामसा मिथिबाय गामसा गाननो रोङै नङा दै आंबो बर' सेंग्रासो गामसासो गानदों आं माने नै मनायाव आङो बायदिसिना जाग्रा मुवा लाबोदों बेनिफ्राय साहा लाबोदों आरोना दा होनोसै बिथांमोननो हालेवगासिनो दङ जोबोद खस्थ' खालामोलै बिसोरबो खस्थ' खालामनांगौ जों बयबो मिथिबायना थ' नोंथांमोन नै जोंहा हाखौ एवजोब्बाय बिथांमोना एवगासिनो दङ आरो एसे दंबावो दाथ' नै बेखौ गायनांगौ दा गायनाय जाथ'वाखै आरोना एवगासिनो दं नै जोंहा ड्राइभारा ट्रेक्टर एवगासिनो दं नै नायनो हागोन एवगासिनो दं नै आरो नै बिथिं जोंहा ट्रेक्टर मालिक दङ फैदो साहा लोंसै साहा फाग्ला जाग्रा लाबोदों नामा थ' बिथांमोना माने हालेवनानै गोबां दै गांबायमोन आरोना सान्दुङाबो गोसाथार नोंथांमोना नायनो हागोन नै बेलासिनि दायो 4 बाजिसो जाबाय नामा
आंथ' ओजोंहाय माबानिफ्राय ट्रेनिंनिफ्राय दहायबावैसो मोनफैदोंमोन ना एसे लेट जाबाय दा नै बिराद दै गांदोंमोन बिसोरो नैबे ट्रेक्टर मालिक आरो जोंहा ओमफ्राय बिथाङा ड्राइभार होनना बुंगोन ट्रेक्टरनि दा बे सलायदो आरोना ट्रेक्टरखौ एसे दंबावो नै हालेवनो आन्था दा दब्लायनै दब्लायथामसो दंबावो ओमफ्राय घन्टा हिसाब एवदों ना बिगा हिसाब एवदों खोन्थादो ट्रेक्टर मालिकआ एसे घन्टा हिसाब ना बिगा हिसाब बिगा हिसाब ना दे एवबाय थाबानो जाबाय दे साया लोंदो साया मनायाव लाबोदो आं नोंथांमोन नै साया बेयाव सा दङ ओमफ्राय बिस्कुट लाबोदो आरोना दे थ' नोंथांमोन आं माने बिथांमोननो साहाखौ लोंहोखांबाय खामानि मावनाया गोबां खस्थ' जायोलै मानो होनना बुंबा मेङो आरोना दै गाङो सा गाङो बेखौ जोङो होनांगौ बिथांमोननो जाग्रा आदारफोरखौ होमबासो माने खामानि मावनो एसे थागद माने बोलो फैयो नालाय दा होखांबाय आं साहाखौ मोसौबो लांफैनांगौ दङ एकदम दा साना हाबथ'वाखैना नै नोंथांमोना नायनो हागोन सानखौ सान हाबथ'वाखै दा दसे थानानै लांफैनोसै आं मोसौखौ नोंथांमोना जायफोर आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामना होदो नोंथांमोना आरो बेजों लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुना होबानो जाबाय आं नोंथांमोननो मोजां मोजां आपडेट लाबोबाय थागोन थ' बिदिब्ला नोंथांमोन दिनैनि भिडिअआ एसेनोसै आरो बे फंबायखौ सापर्ट खालामबानो जाबाय नोंथांमोना माथो बुंबावनो आरो दे बिदिब्ला नोंथांमोन नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन जय बर' हारिनि